खान्थाल जाखांना लिथुखु खावैलायबाय नै मनासे जायो लिथुखुखौ दान्दा बाबु दान्दानो बाबु माथो बारिना बिदिनो मोनसा माखौ मनासे जाया इसलाय मनासे जाया ओइ लायखौ मोनसे मोनसां iya jasula lihatku jasula दाए माने नहीं लेटकू टू खाएगा हम लेटकू खाएगा गोजौसनी गेसिं थाथाय दैबार गायगा इनखो खलेबे नोंनि बा बाबू ओ कोटें आ जाओ वही है क्या गोजौआवसो दं माने दान्दा लानो गोनांथि जालायदों आरोना नोंथांमोननो आं देखायनो र' नानी चला बाबुजों आंजों खनबाय नै माने थखा फैयासै हाननाया जमा खालामबाय बाराथ' जानो हाया ओरैनो माने गोदै दं आरो मोनबाय नालाय टेस्टी है लेकिन खिस्रिनाय जाना दं खिगुनाय जाना दं बारा जानो हाया जमा खालामगासिनो जों बाबुजों आंजों नै तामान बढ़िया है जाबाय दे बाद बाकी तो नहीं सुंदर है बढ़िया नहीं दे मोजां खौल' नानि मोजां खौल' थां मामिनिबो मामिया जां खोमा मामिनिबो थांद'